आंसो दिनै सैथो हिसाबै नोंसोरनो कृष्ण गुरु नाम धर्मखौ नोंसिनि खोमायाव सुना होनानै बे धोरोमखौ प्रसार खालामदों। बेसो सैथो धोरोम, नोंसोर मानिनानै सोलि। जेला मानिनानै सोलिनो हागोन नोंसोरो मोजां जागोन। मुलुगनि साफा साफा मानसि महरै नोंसोरो गावखौ सिनायथि होनो हागोन। दिनै जोङो इसोरखौ खुलुमनायावसो गावखौ मोनदांनो हायो, सिनायनो हायो, मिथिनो हायो। इसोरनि बायख' मथे जों फालिनो हायोबासो जों गियानखौ मोननो हायो। जुदि खुलुमनाय गैया, अगियाना साबफा फैयो, मानसिखौ गाज्रि गियान सोनानै होनाय जायो। दा बिनि थाखायनो जों भक्ति खालामनांगौ, इसोरखौ खुलुमनांगौ। इसोरा भक्तिनि गियानसो होनो फैदों। आरो भक्ति खालामनानै इसोरा बहा थायो, इसोरखौ मानो खुलुमनांगौ, बेखौ मिथिनो थाखाय प्रभुआ भक्ति खालाम, नाम ला होनदों। नामावनो दङ होनना बुंदों। भक्ति जेला खालामगोन, भक्तिनि प्रभाबाव नों गासिखौबो मोनफुंजोबनो हागोन। आरो बेबादि भक्ति खालामनानै नोङो गुरुआ बुंनाय बोसोन बादि जाय भक्तआ सोलिनो हागोन, बे इसोरनि अननायखौ मोनखागोन। इसोरनि अननाय जाय मोननो हायो, बेहा आरो खैफोद होननाया जेबो गैया जायो होनना बुंदों। गथिखे दिनै प्रभुआ बुंनाय बाथ्राखौसो जों खोनासंनांगौ, जों नोजोर होनांगौ। प्रभुआ जोंनो मा होदों, मा खोन्थादों, मा फोरोंदों। दा प्रभुआ जोंनो खुलुमनोल'सो होदों, नाम जप खालामनो थिनदों। प्रभुआ होनदों 24 घन्टाजों सान हर जायो। 24 घन्टायाव आंनो एकमात्र 2 घन्टा 10 मिनिट हो होनना बुंदों। बे 2 घन्टा 10 मिनिटआव आंनि खामानिखौ माव। नाथाय साबसिन मानसिया बेखिनि खामानिखौ मावदों, बेखौ रावखौबो बुंनो हाया। आंबो आंखौ थिरांथा होनो हाया रावनिबो सिगाङाव। बबेबा समाव बेथाल जायो, खुलुमनाया थिग समाव खालामनो हाया। दिनै प्रभुआ होनदों फुंनि 5टानिफ्राय 6 बाजिसिम बेवहाय नाम जप खालामनांगौ होनना बुंदों। आरो सानसुनि 12 बाजिनिफ्राय 10 मिनिट नाम जप खालामनो थिनदों। मोनाबिलिनि 5टानिफ्राय 6टासिम नाम जप खालामनो थिनदों। प्रत्येक मंगलबाराव मोनाबिलि 7टानिफ्राय 8टासिम नाम जप खालामनो थिनदों। आरो इंराजि गोदान मास हाबजेननायनि प्रथम मंगलबार बेवहाय मोनाबिलि 6टानिफ्राय अखानायै बुधबारनि 6टासिम नाम जप खालामनो थिनदों। बे जाहैबाय प्रभुनि बायख'। बे बायख'खौ जों साफ्रोमबो भकतआ जुदि मानिनो हायोब्ला, प्रभुआ दाखालिबो होनदों, আমাৰ আইসকলে ভকতসকলে 1 ঘণ্টা কৰি নাম লৈছে না, যদি নাম লৈছে তেনেহ'লে ঈশ্বৰে তহঁতক কৃপা কৰিছে দে होनना बुंदों प्रभुआ। होमब्ला दिनै प्रभुआ नंखायखौ बुङाखै, साकार महरावसो गुरु जानानै बिफा जानानै गावनि भक्तफोरनो सैथो खोथाखौ बुंनानै होनाय जायो। आरो साफ्रोमबो भक्तखौ इसोरा फैनानै गावनि भक्त हिसाबै मोजां गियान होनो, मोजां लामाजों थांनानै जाहाथे गावनि देहाखौ नागारनानै बे जिउखौ गोथार महरै जेन इसोरनि आथिं फामियाव जरायाव जाहाथे गावनो जायगा मोननो हायो, बेखौसो इसोरा जोंनो खोन्थाफैदों। बे मुलुगनि जथ' दं माया, बे माया संसाराव जों आन्दायनानै दिनै मोजां खामानिखौ मावनो हाया। मावनो रोङैनि थाखायनो मोजां मावनो गोनां हिसाबै खामानि मावनानै सोलिलांनो थाखाय इसोरा गावनो मानसि महराव फैनाय जायो। बेबादि मानसि महराव फैनाय गुरुखौ मोननांगौआ जोबोद गोब्राब। प्रभुआथ' होनदोंना, इसोर पुरुषखौ सदगुरुखौ मोननांगौआ जोबोद गोब्राब। जायहा मोनखानाय दं, बे मोनखानाय सुबुङासो बे भकतआसो मोननो हायो। खिन्थु जायहा मोननांगौ गैया, बे खाथियाव थाब्लाबो मोननाय नङा, बिसास खालामनाय नङा, आरो खोथा बुंब्लाबो बियो खोमाव हाबनाय नङा। बियो बरं। मोजां मोनो? बियो गाज्रि गाज्रिसो बखिगोन आरो मानसि भकतब्लाबो बे सिनायनाय नङा, बे रोखोमै आरो। ओंखायनो साबधान होनदों प्रभुआ जे भकतफोर साबधान, যদি ভকতে ঈশ্বৰক ভজনা নকৰে, গুৰু বাক্য যদি পালন নকৰে, তেনেহ'লে ভকত হ'লেও মানে ৰক্ষা নাই होनना बुंदों। गुरुनि बाक्यखौ फालियाब्ला, गुरुनि बोसोन बादि जुदि इसोरखौ भक्ति खालामाबा, थोननाय नियम बादि फालियाबा, बियो इसोरनि अननाय मोननाय नङा। आरो बे भकत जायोब्लाबो बे माबादि खैफोदाव गोग्लैनांगौ बे गोग्लैगोन, बेखौ रैखा खालामनाय नङा। आरो प्रभुआ होनदों जे भकतफ्रा खुनु गावनि आंगो भकतखौ गाज्रि मोननो मोननाय नङा, गाज्रि खोथा बुंनो मोननाय नङा, हिंसा खालामनो मोननाय नङा। बेजों लोगोसे मालायखौबो दा खालाम होनना बुंदों। आं गुरु जानानै दिनै नोंसोरनो सैथो खोथाखौसो बुंदों, सैथो खामानि मावनोसो फोरोंदों। गथिखे नोंसोरो आंनि बायख'खौ फालिनानै नोंसोरो भक्ति खालाम। भक्तिया बयनिफ्राय देरसिन धोन। नोंनि बे धोन सम्पद थाखा फैसा न' बां जेसेबां दङ, मटर गारि बाइक, बे नोंनि थाखाय आंगो नङा होनना बुंदों। भक्तियासो बयनिफ्राय देरसिन आंगो। दिनै इसोरा निराखाराव बे माया मुलुगाव मानसिखौ सोरजिनानै मानसिखौ मोजां गाज्रि, सोर गाज्रि सोर मोजां बेखौ सायख'नो थाखाय इसोरा निराखाराव ओरैबायदि माया।